আমাৰ 2020 চনৰ 15 ডিসেম্বৰত যেতিয়া সরকার গঠন হল তেতিয়া আমি 3-4টা মূল টার্গেট রাখিলো। हेलो मान गोनां रायजो राजा लोगो नोंथांमोन जेब्लानाखि प्रमोद बर' सारा दिनै बिटिआर गोरोबथा खालामदोंमोन आरो बे बिटिआर गोरोबथायाव बिथाङा मा सहि होदोंमोन आरो मा थांखि दंमोन बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोंहा प्रमोद बर' सारा बुंदों बिटिआर गोरोबथानि गेजेरजों आंहा मोनब्रैल' थांखि दंमोन आरो बे मोनब्रै थांखिया दिनै जाफुंनो थांगासिनो आरो जागासिनो आरो बे मोनब्रै थांखिया मा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन थारैनो प्रमोद बर' सारा दिनै बे बिटिआर गोरोबथायाव मोनब्रै बिथाङा जे टारगेट दोनदोंमोन बे मोनब्रै थांखि दोननाया मा थांखिमोन थारैनो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बे गोजोनथाव खौरां नंगौना नङा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायनानैसो नोंथांमोना जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। हेलो गुड मर्निं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो लोगोसे गासै रायजो राजा आरो आंनि आंगो लोगो नोंथांमोननिसिम हेपि क्रिसमास बे गोथार बरदिननि मुङै आं नोंथांमोनखौ आरोबाव फिन आंनि बे बस्क' बर' इउटुब चेनेलाव आङो नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआ बेसो जोंहा मानाव गेदेर प्रमोद बर' सार इउपिपिएलनि जै चिफ जोंहा प्रमोद बर' सारा जेब्लानाखि बिटिआर गोरोबथा जादोंमोन आरो बे बिटिआर गोरोबथायाव जोंहा प्रमोद बर' सारा मोनब्रैल' थांखि बुंदों स' बे थांखिया मा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन थारैनो प्रमोद बर' सारा बुंदों जेब्लानाखि बिटिआर गोरोबथा खालामदोंमोन आङो अब्ला आंहा बेवहाय मोनब्रैल' थांखि दंमोन आरो बे मोनब्रै थांखिया जागासिनो आरो जाफुंनो थांगासिनो आरो बे थांखिया मा नैबे कुइसन जानानै दं स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आंबो मिन्थिया प्रमोद बर' सारनि थांखिया मामोन बे मोनब्रै थांखिया मामोन आंबो मिन्थिया रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन स' नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायोब्ला निश्चय बुजिगोन आरो मिन्थिगोन थांखिया मा अब्ला आङो प्रमोद बर' सारनि बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय। পিছত মই চুক্তি হোৱা সময়তে কৈছিলো যে এই চুক্তিখন কাৰো কাৰণে নেগেটিভ নহয় অনলি পজিটিভ এণ্ড পজিটিভ তো সেইকাৰণে এই চুক্তিৰ পিছত আমাৰ 2020 চনৰ 15 ডিসেম্বৰত যেতিয়া সরকার গঠন হল তেতিয়া আমি 3-4টা মূল টার্গেট রাখিলো এটা হল শান্তি সেকেন্ডটো হল সিকিউরিটি নিরাপত্তা আৰু থাৰ্ডটো হৈছে আমাৰ ইন্টিগ্ৰিটি সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত সমন্বয় কৰিব লাগে আৰু ফ'ৰ্থ বাট ভেৰি ইম্পৰ্টেণ্ট যে যিটো ফৰ্মৰ গভৰ্ণমেণ্টে নহওক কিয় তাত মানে গভৰ্ণেন্সটো ঠিক হ'ব লাগে তো এতিয়া ইন্টিগ্ৰিটিটো মই আপোনাক ক'ব বিচাৰিছো যে শান্তিটো যিমান আহিছে ইন্টিগ্ৰিটিটো সম্প্ৰীতিটো ইমান আহিছে গতিকে আজিৰ সময়ত আপুনি বেছি নহয় আজিৰ পৰা 7 ইয়াৰ্ছ 10 ইয়াৰ্ছ এইখিনি সময়ত আপুনি বড়ো অনাবড়ো বুলি আছিল আৰু যিসকল বড়ো অনাবড়ো বুলি দুভাগ যেটো হৈছে তাত যিসকলে পাৰ্টিসিপেট কৰাও নাই তাত শেয়াৰ হোল্ডাৰ হোৱাও নাই সেই সকলো কিন্তু কাৰবা নহয় কাৰবা লগত অলপ বেয়াবি হৈ আছে কিন্তু এতিয়া আপুনি দেখিবলৈ পাইছে মই যদি পলিটিক্যাল সাইডৰ পৰা কম যে লাষ্ট যেটো বাই ইলেকশন হৈ গল তাত 99.9% অৰ্গানাইজেচনে আমাৰ লগত আছে এইটো এনেকা এটা ইংগিত হৈছে যে তেখেত সকলে বা সবে বিচাৰিছে এটা ইন্টিগ্ৰিটিটো আৰু এটো সকলে এজনে বিচাৰা কথা নহয় আজি আপুনি সবে জানে যে দোকান হাতে দিহে এইটো তালি বজাই সো সবে বিচাৰিব লাগে अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन थारैनो नोंथांमोना खोनाखाबाय जोंहा मानाव गेदेर इउपिपिएलनि बा दानि बिटिआरनि चिफ जोंहा प्रमोद बर' सारनि बिबुंथि स' प्रमोद बर' सारा बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मा थांखि गथायदोंमोन आरो मा थांखि बुंदोंमोन आरो बे मोनब्रै थांखिया मामोन नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय आरो बुजिबाय स' बे मोनब्रै थांखिया जोंहा जाहैबाय जेब्लानाखि हारसाजों बर'जों बांगालजों बर'जों जेब्लानाखि दावहा जादोंमोन जे बेफोरो गोजान जाथों होननानै जोङो बयबो खौसेथि जानांगौ नैबे मोनसे थांखि आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बयबो जे मोननांगौ बेफोरखौ मोनजोबनांगौ होननानै बिथाङा थारैनो बुंदों आरो लोगोसे जेब्लानाखि 7 बोसोर 10 बोसोरनि सिगांखौ नायोब्ला निश्चय जोंनि बर' हारिनि गेजेराव बा पलिटिकेलनि गेजेराव गोजोननाय गैयामोन गावजों गाव मेरलायनायमोन नैबे बाथ्राखौ जोंहा प्रमोद बर' सारा बुंदों स' नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय थारैनो दायो इउपिपिएल सरकारा 5 बोसोर जोबनो थांगासिनो बा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जे इउपिपिएल सरकारा 5 बोसोर जागासिनो स' नोंथांमोना बे 5 बोसोराव माबायदि मोनखो आरो माबायदि बुजिखो आरो माबायदि मोननो हाखो आरो बुजिनो हाखो स' नोंथांमोना थारैनो मिथिगौ दिनै इउपिपिएल सरकारनिफ्राय नोंथांमोना मा मोनखो आरो मा
जाखो जोंनि बर' हारिनि गेजेराव आरो लोगोसे बेसेबां जौगानाय फैखो आरो थारैनो एनडिबिनि रन्जन दैमार सारा बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों उदां जानांगौमोन लोगोसे जेसेबांनि एनडिबिफोर दं जोबथेसालियाव बिसोरनि केसा उइद्र जानांगौमोन स' नैफोरो थारैनो जाफुंमारबायना नैबे इउपिपिएल सरकार फैनायनिफ्राय स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दिनै प्रमद बर' सारा बुंदों सान्थि आरो गोरोबथा होननानै बुंदों बेवहाय थांखि गथायनांगौ आरो जे टारगेटमोन प्रमद बर' सारनि सान्थि गोरोबथा थारैनो दायो इउपिपिएल सरकार फैनायनिफ्राय थारैनो सान्थि गोरोबथा फैमारदोंना नैखौ नोंथांमोना साननानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे बुजिलायनानै जाहाथे फैबाय थानाय बिटिआर बा बिटिसि इलेक्सनाव जाय सिबा जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय आरो जोंनि गासै एनडिबिफोरनि थाखाय खामानि मावगोन बैसोर बायदि केन्डिडेट बा सिब जाय जोंनि बर' हारिखौ जौगानायाव हेफाजाब होगोन नै बेबायदि केन्डिडेटखौ जों सायख'नानै बिटिआर बा बिटिसि इलेक्सनाव स' नोंथांमोना मोजाङै केन्डिडेटखौ सायख'नानै भटखौ होलायो अब्ला आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै हो